बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जेरै खोथा होनाय एरै रायजो राजानो मोजां खामानि मावनानै होदों। थारैनो बुंनो हायोदि इउपिपिएल सरकारा 4 बोसोराव रायजोआव जौगानायखौ लाबोमारनो हादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि दुखु जेंना गासैखौबो खोनासंना जेंनाफोरखौ सुस्रांना होदों। थिग बेबादिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 33 नं ननाय सेरफां बियाबनि थांखि बस्ति गामिनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आखायाव लादों। नंगौ, 33 नं ननाय सेरफां बियाबनि थांखि बस्ति गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा गंसेल' लामा, जाय लामाथिं गोबां सुबुंफ्रा हान्थामेला थांलाय फैलाय खालामो। बे लामानि दालांनि गराना अखा हायोब्ला गोबां दै बोहैनायनि जाउनाव बे लामानि गराना खुरखानानै गोबां रायजो राजा आरो फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ दुखुआव थाहोदों। आरो बे जाथायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनथिनानै रायजो राजानि दुखुखौ नुनानै थांलाय फैलाय खालामग्रा लामानि गरानखौ 20 लाख रांनि अनसुंथाइ हरनानै खामानि मावनो बिथोन हरदों। लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि दुखु जेंनायाव बेबादि नायसननायखौ 33 नं ननाय सेरफां बियाबनि थांखि बस्ति गामिनि रायजो राजाफ्रा खौरांनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। लोगोसे थांखि बस्ति गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननायजों लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ साबायखर बावहरदों। नैबे जोंना टांकि बस्ति भिसिडिसिनि सिङाव थानाय 33 ननाय सेरफां समस्तियाव गोग्लैयो। नैबे टांकि बस्तियाव नैबे जोंहा मोनसेल' लामा दङ, जाय लामायाव मोनसे पाक्कानि दलं फिसा दं। बे दलङा अखानि दैबानाजों उल्था खान्दा जानानै बायहां बायहां जानानै दं। बे इनफरमेसनखौ आंनो जोंनि टांकि बस्तिनि रायजो राजाया आंनो एज ए ब्लक कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आंनो इनफरमेसन होदोंमोन। आङो आरो बे इनफरमेसनखौ जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनो खोन्थानाय जादोंमोन। बे खोन्थानाय लोगो लोगोनो सारा जोंनि ननाय सेरफाङाव बे नैबे टांकि बस्ति एरियायाव बे जे दलङा बायहां बायहां जादों, बेखौ प्रटेकसन होनो थाखाय जोंनो सारा खोथा होबाय। बे हिसाबैनो खोथा होनाय हिसाबैनो सारा जोंनो नैबे स्किमखौ 20 लाख हमनानै होदों होननानै आं दासिम मिथिदों। बे हिसाबै आं सारखौ जोंनि ननाय सेरफां ब्लक कमिटिनिफ्राय सारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। जाहाथे भबिष्यतआवबो सारा जोंनि बे रायजो राजाफोरखौ सिबिबाय थानो हाथों, भबिष्यतआव सारा मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों, बेखौनो आङो गोसो गोरबोनिफ्राय हास्थायो। गोजोन्थों। तो बादलापारा और टेंकी बस्ती जो पट यू पट एकमात्र आमार कानेक्शनर पट जेहेतु आमार यू ब्रिजखन इतिमध्ये बानपानी जी गराखहनिया সেই गराखहनियाई उटियाई লৈ যোৱা অৱস্থা আহিছিলে। তো আমি ৰাজহুৱা হিচাপে টেংকি বস্তি ভিচিডিচি তৰফৰ পৰা চিফ ছাৰলৈ আমি এই খবৰটো জনাইছিলোঁ। তো ব্লগৰ জৰিয়তে আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰলৈ, তো তেখেতৰ ফালৰ পৰা পৰিদৰ্শন টিম ইতিমধ্যে আমাৰ মাজত উপস্থিত হয়, তেওঁলোকে পৰিদৰ্শন কৰিছে আৰু লগে লগে এই স্কিমটো তেওঁৰ নিজাববীয়াকৈ তেওঁ চেংচন কৰা বুলি আমাক ইতিমধ্যে জনাইছে। তো আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ চিফ ছাৰক। তো আমি এই কামটো হ'ব বুলি তৎক্ষণাত কৰক আৰু আমাৰ ৰাজৰ যি সমস্যা সেই সমাধান কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ। এইটো 33 নং নৰসেৱা সমষ্টি পৰে, এইটো ভিচিডিচি টেংকি বস্তি।